तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैनो लोगोफोर दिनै भिडिअ ओरैबायदि माने दुखु नांथाव लोगोफोर तो नोंथांमोना थांनानै नायनायनि एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं दिनै मानि थाखाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे सोरनि बिसय आं बाथ्रा बुंनो नागिरदों तो लोगोफोर आं दिनै जे नोंथांमोननि थाखाय मोनसे खौरां लाबोनाय जाहैबाय नोंथांमोना थांनायलाव नायनायनि एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ तो बिथां ताक्लाई नार्जारि बिथांखौथ' बयबो सिनायखायो बिथाङा सासे जोंनि बर' फिल्म स्टारनि बर' फिल्मनि सासे स्टार जेन'बा स्टारखौनो होननांगोन माने बिथाङा जोंनि बर'नि एक्टर आरोना तो लोगोफोर माने जों दिनै माने बिथांखौ इउटुबफ्राव नुदों माने बिथाङा जे हस्पिटालाव दङ होननानै जों बयबो मिथियो नंगौना नङा तो लोगोफोर नोंथांमोना बयबो माने बिथांनि थाखाय आर'ज गाबोबा माने मोजां आरोना तो बिथाङा माने हामख्राय हरदों आरोना तो बिथांनि थाखाय आर'ज गाबदो तो लोगोफोर माने बिथाङा मोजां मोजां हामनाय बायदि आरोना तो ताक्लाई नार्जारि बिथांखौथ' बयबो सिनायखायो तो बिथाङा माने आर'ज गाबनो थिनदों आरोना माने भिडिअनि गेजेरजों बिथाङा दायो बुहुत माने सिरियासआव दङ हस्पिटालाव माने थैबो गलाबायदों होनना माने बेफोरबायदि खोनानो मोनदों आरोना तो बेखायनो नोंथांमोना माने बिथांनि थाखाय आर'ज गाबदो आरोना तो बिथांनि फिल्मफोरखौ नायनोबा आरोना माने जों थाब थाबैनो बिथांनि फिल्मफोरखौ माने नुनाय बायदि आरोना तो लोगोफोर दिनै भिडिअ बेनो जे बिथाङा मोजाङै मोजां हामोबा जों बेखौनो सानो नङा नङा मानो होननानै बुङोब्ला बिथांखौ जों बयबो मोजां मोनखायो बिथांनि भिडिअफोरखौ नायो नङा नङा तो बेखायनो माने बिथाङा आर'ज गाबजानो लुबैदों आरो बिथाङा माने बेमारा जाहैबाय नोंथांमोना साननो हागौ बिथाङा मा बेमार जादों बिथांनाव जे गुजुनाय बेमार जादों माने हां लानो हायै बेराम जादों आरोना बिथाङा थिखो मोखो हां लायो आरोना जे भिडिअफोराव नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बिथाङा माबायदि हां लायो बिथाङा माबायदि रायलायो खस्थ' मस्थ'जोंसो रायलायो आरोना तो बेखायनो माने बिथांनि थाखाय आर'ज गाबजानो लुबैदों आरोना बिथाङा तो आंबो खावलायहरो नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना बिथांखौ मोजां मोनोबा बिथांनि थाखाय आर'ज गाब आरोना माने बिथांनि भिडिअफोरखौ थाब थाबैनो नुनाय बायदि बिथाङा थाब थाबैनो माने जे फिल्म शुटिंफ्राव फैनो हानाय बायदि आरोना तो बिथाङा सासे पुलिसबो मावो जों बयबो मिथिखायो आरोना बिथाङा सासे पुलिस मावो बिथाङा बै समाव माने मोनसे दायनि थाखाय माने बिथांखौ माने जेलावबो थांनांदोंमोन बिथाङा दायो उदां जाबाय जेलनिफ्राय उदां जानानै माने जामिनाव लाना फैबाय आरोना तो बिथांनि थाखाय आर'ज गाबदो लोगोफोर मानो होननानै बुङोबा जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबासो हेफाजाब खालामनो जोंखौ नंगौना नङा तो बेनो आरोना दिनै भिडिअआ बिथाङा बङाइगाव हस्पिटालाव दङ बबे मोनसे हस्पिटालाव दं आं बेखौ मिथिला तो जायखिजाया खोन्थाहरबाय आरोना लोगोफोर तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय तो नोंथांमोना सापर्ट खालामहरदो आरोना बिथांखौ हायोबा आरोना आरो हायाबाथ' नोंथांमोननिसै नंगौना नङा तो बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जे मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय